गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ गेलेमुनि गेदेरथार खौरां। बर'नि आगोमा फिसा आरो बडलेण्डनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 3 बोसोर गोरोबथानि सागोन होननानै बेंगालुरु एफसिआव थांनो साखाफारा जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। भारतनि गोख्रों जोलुर गेलेगिरि आरो हायद्राबाद जोलुर हान्जानि गोख्रों गेलेगिरि हलिचरन नार्जारिनि थाखाय मोनसे गोदान खौरां। जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया गोदानै बेंगालुरु एफसिआव 3 बोसोरनि थाखाय गोरोबथा जानो थांगासिनो। थाबैनो मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिखौ बेंगालुरु एफसिआव नुनो मोनसिगोन। मख'नो गोनांनि 3 बोसोराव बेसे कोटि रांनि साइन जाखो दासिम आबुं खौरांखौ मोनाखै। हादराव सुबुंथाय साननि सिगांनो रायजोआव उदखारि हमनो मोन्दों। खौरांनि बायदिब्ला सनितपुरनि बालिफारायाव 3 सुबुंफ्रा गंथाम गिख्रंथाव हाथियार आरो गरजोंनाय गुलि हमदों। पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 3 सुबुंनिफ्राय गंथाम गिख्रंथाव हाथियारजों लोगोसे गरजोंनाय गुलि हमनो हादों। सुलुंनि बायदिब्ला रायजोआव उदखारिफ्रा आयेन आब्रुथिखौ सिफायनायनि थाखाय नाजागासिनो। बेराफारसे आलफा उदखारि आफादाबो भारतनि सुबुंथाय सानखौ बयकट खालामदों। बर' हारियाव सुबुं गोमानाय आरो खारनाया मोनसे गेदेर जेंना जानानै फैबाय। थाखो 8आव फरायबाय थानाय रंजालि बसुमतारिया मैया मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ। टिकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाटासिपुरनि मानिकपुर गामिनि थागिबि दिपेन बसुमतारि आरो फुलमति बसुमतारिनि फिसाजो रंजालि बसुमतारिया 24 जानुवारि एबा मैया मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो गावनि न'निफ्रायनो गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायब्ला 6026786781 जानबुं नम्बराव कल खालामना न'खराव खौरां हरनो थाखाय न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। बर' माहारि फरायसा आफाद बन्सुआ गोरोन्थि मावदों। बेनिखायनो बन्सुआ थाबैनो निमाहा बिनांगौ होनना बन्सुनि सायाव गोख्रों दाबि दैखांदों बारग' एनडिबि आफादा। चिरां जिल्ला बन्सुनि सायाव इउनाइटेड फाराम अफ एक्स एनडिबिनि खौरांगिरि मेल। खौरां मेलनि गेजेरजों काजलगावनि हा बेले-बेजे जानायाव बारग' एनडिबिफोरा लोब्बा दं होनना बन्सुआ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाया थारैनो नंखाय, जायनि थाखाय बन्सुआ निमाहा बिनांगौ होनना बारग' एनडिबि गौथुमा गोख्रों दाबि दैखांदों। खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंदों, एनडिबिआल' सोमावसारदों होनना जों माब्लाबा बुंनो हाया। बयबो रायजो राजाफ्रानो बडलेण्डनि थाखाय सोमावसारदों आरो बयबो बाहागो लादों होनना एनडिबि गौथुमा बुंदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गहपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सोरखारा गहपुराव हानि फोरमान बिलाइ रानना होदों। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि बे मोनसे गेदेर बिथांखि। दिनै 25 जानुवारि खालि गहपुरनि बरपुखुरि गेलेग्रा फोथाराव हानि फोरमान बिलाइखौ आसाम सोरखारा रानना होयो। चिराङाव फिन जुलि जाखानाय आइजोआ गुबुन हौवाजों खारलांदों। सानफ्रामबो खोनानो मोनसे लाहांखारनाय आरो गोमानाय। थारैनो दुखुनांथाव खौरां। गावनि सानै उन्दै गथ'खौ गारना खारनाया। बेबायदि खारोमोनब्ला मानोथो हाबा जायामोन? फिसाया दुखु मोननानै सोंखारियो गावनि बिसिखौ। चिरां जिल्ला दादगारि जियागरनि हिन्जाव गोनांखा सन्जिब बसुमतारिया फिसा सानै गोनां बे एखे गामिनिनो निजोम ईश्वरनि हिन्जावखौ बेंगालराव लानानै खारदों। खारनाय हिन्जाव पन्सु ईश्वरिया सिगांबो बेबायदिनो गावनि फिसाय आरो फिसा सानैखौ गारनानै खारखांबायमोन। पन्सु ईश्वरनि फिसाया गावनि बिसिखौ न'आव फैफिननो खावलायदों। लोगोसे गामिनि गामिगारियाबो फैफिननो खावलायदों। सराइबिल बाथौ कमप्लेक्स लांगोनायाव गोथार गायसननाय बाथौ सानफालिदों। मैया गुबुन गुबुन जायगायाव बाथौ गायसननाय सानफालिनाय बायदिनो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बाथौ कमप्लेक्स लांगोनायाव दुलाराय बाथौ फोरोंगिरि आफादनि बानजायनायाव सिगांनि बोसोरफ्राव फालिनाय बायदिनो मैयानि दिनखौ गोथार बाथौ गायसनथाय सान महरै गाजा गोमजायै फालियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन एन्ड वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि बानजायनायाव कामरुप मेट्रपलिटन जिल्लायाव बेटि बाचाव बेटि पढ़ाओ काराटे चेम्पियनशिप 2023खौ खुंफुंनाय जादोंमोन। बे बादायलायनाय गेलेमुआव बाहागो लानानै नबजिता शर्माया कमिटियाव रुपानि मेडेल देरहासारनो हादों होननानै चिरां डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि कच बिद्या ब्रह्मआ फोरमायथिदों।